खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर' दिनै नोंथांमोननि थाखाय खायसे गोनां रादाब लानानै फैदों। अब्ला गिबि रादाबखौ होनो लादों नोंथांमोननि थाखाय थांनाय 25 अक्ट'बर खालाराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बेग्रिगुरि गामियाव UBPनि मोनसे सुबुं मेल जानानै थाङो। बे मेलाव BKWSC सोरजिनायनि सायाव सावरायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि UBPनि बानजायनायाव खुंजानाय बे मेलाव मिरु UBPनि आफादगिरि मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा नुजाथियो। लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफोराबो नुजाथिफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथां बसुमतारीया सुबुं मेलखौ बेखेवगिरि महरै बेखेवनानै होयो। बेखेव बिबुंथियाव बिथाङा कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि जेंनानि सोमोन्दै बुंथियो। गिबि सेनं दाबिया जोंना बुरलुंबुथुर दैमा बेनि साहा बाहागोआव थाम नं दाबिया जोंना कार्बि आंलं रायजो जानाय बर'फोरखौ दा रायजो जानाय बर'फोरखौ दिनैसिमबो ट्राइबेल होनना गनायथि। खौरांगिरिनि सिगाङाव बिथां आफादगिरिया खायसे खोथाफोरखौ मिथिनो होयो। गिबियावनो बिथाङा BTR रेकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो गोबाव जानायनि जाहोनखौ मुलुगाव कर'ना साग्लोबनायनि थाखाय जादों होननानै बिथाङा बुंथियो। ओरैनोथ' रेकर्डा खालामबानो बेयो जाफुंना फैयाथ' बेयो माने इमप्लिमेन्ट खालामनायनि मोनसे सम फैयो। बे समा खोब मोनसे गाज्रि समावहाय जोङो गोरोबथावखौ गोजोननायबो दाहाबै गाज्रिबो होननांसिगोन। जानो बे समावहाय मुलुगनाङैनो कर'ना भाइरासनि मोनसे गिख्रंथाव थासारि फैनायलाय जोंनि बे BTR रेकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनाया सम लादों। दा फैनानैहाय 6 दान थांखांनायनि उनावहाय गभर्नमेन्टआ मोनसे सिद्धान्तआव फैबाय जे गोख्रैनो दान मोनसेनि गेजेराव BTR गोरोबथानि जि मोनसे दफाफोर दङ बेखौ गोख्रै मावफुंनायनि सिद्धान्त लाबाय गभर्नमेन्टआ थांखि लाबाय। BTR सागाना मोनसे गाज्रि समखोन्दोआव जादों होननानैबो बिथाङा बुंथिनो नागिरो। खोब मोनसे गाज्रि समावहाय जोङो गोरोबथावखौ गोजोननायबो दाहाबै गाज्रिबो होननांसिगोन। जानो बे समावहाय मुलुगनाङैनो कर'ना भाइरासनि मोनसे गिख्रंथाव थासारि फैनायलाय थांनाय 5 सेप्तेम्बर खालाराव आसाम सोरखारा BTR रेकर्डनि मोनसे दफा बर' बिजोंनि थाखाय आलादा बिथोनगिरिखौ बेखेवजेननाय हाबाफारिखौ मावफुंबाय होनना बिथाङा बुंथियो। दा बे हिसाबैनो थांनाय 5 सेप्तेम्बरावहाय बर' बिजोंनि थाखाय मोनसे आलादा सेपारेट डाइरेक्टर बर्डनि जि मोनसे बेखेवजेननाय बेबो जाफुंनानै थांबाय गुवाहाटीनिनो शंकरदेव कलाक्षेत्रआवहाय। दा बेनो जोंनि BTR रेकर्डनि गिबि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे फार्स्ट स्टेप होननानै बुंजागोन। बेनि अनगायैबो बर' रावखौ आसामनि सोरखारि लोगो राव महरै बाहायनायनि मोन्थाइ होनाय आरो BTRनि बायजोआव थानाय आसामनि बर'फोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल थामहिनबा BKWSCखौ केबिनेटआव पास खालामनायनि सोमोन्दैबो बिथां आफादगिरिया मिथिनो होयो। बेनि उनावहाय आरो बर'फोरनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मोनसे दफा दंमोन बेफोरबो जानानै फैबाय। बेनि उनावहाय कमिसन दानायाबो जाफुंनानै थांबाय। BTR एकर्डनि गेजेरजों बर' रायजोखौ बारायनाय आरो माखासे गामि दानख'नायनि जि मोनसे दफा फैदों बेखौ लानानै कमिसना अलरेडि दानाय जाबाय। बेनि उनावहाय जोंनि बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव खालामनाय आरो मोनसेया जाहैबाय जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ दाख्लै केबिनेटआव पास खालामनाय जाहैबाय। थांनाय 31 आगस्ट खालारनिफ्राय 3 सेप्तेम्बर खालारसिम आसाम एसेम्ब्लि जिरायनाय जादोंमोन। बे आसाम एसेम्ब्लि सेसनाव WPTN-BC मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांमोना BTRनि बायजोआव थानाय बर'फोरखौ फोथायखेबस' खालामनायाव बिथांमोना दुखु मोननाय आरो खुद्रिनो गोनां जादों होननानै मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा मोनथिनो होदों। आं बेखौ रोखा बुंनो लुबैगोन जे जोंनि दैदेनगिरि बुंनांगोन जोङो जायफोरखौ जोङो फोथायबोदोंमोन जाय जोंखौ दैदेनबोदोंमोन बिथांमोना जोंखौ दाख्लै फोथायखेबस' खालामदों। मानोना आसाम एसेम्ब्लियाव दाखालि 31 आगस्ट ओमफ्राय 1, 2, 3 सेप्तेम्बर सानब्रैनि हाबाफारि लानानै आसाम एसेम्ब्लि सेसन जिरायदोंमोन। बावहाय जोंनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्म WPT आरो BC मन्त्रि चन्दन ब्रह्मआ जोंखौ फोथायखेबस' खालामनायाव जों गोबां दुखु मोननो गोनां जादों। दुखु मोननांदों जोङो आरो जोङो खुद्रिनो गोनां जादों खुद्रिदों जोङो। बे फोथायखेबस' खालामनायनि थाखायनो BTRनि BPF राजखान्थि हान्जाजों थानाय सोमोन्दोखौ नागारबाय होननानै बिथां बसुमतारीया बुंथिबावदों। दा बे जाहोनाव जोङो दिनैहाय BPFजों बुंनो थाङोबा BTCनि राजखान्थि दोलो BPFजों सोमोन्दोखौ जोङो बोखानानै लाबाय बा जों बिथांमोननिफ्राय गोजान जाबोबाय आरो जों बर'फ्रा BTCनि बायजोनि बर'फोरनि जेंना जेथोखौ लानानै जोंनो जुजिलांसिगोन होननानै जों थांखि लानाय जादों। आरो जोङो आसामनि गिबि मन्त्रि आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों लोगो हमनानै जोङो रायजो सभा बिस्वजित दैमारि मानगोनां
MP राज्यसभानि MP बिश्वदेबनि दैदेननायाव आरो जों जयै आसामनि गिबि मन्थ्रि आरो डक्टर बि हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै जों रायज्लायबोदों खोथा होबोलायनाय जादों बुजा फरा जादों जोंनि गेजेराव बे हिसाबै बिथांमोनहा गुसुं समनि गेजेराव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनायनि जि मोनसे केबिनेट बेखौहाय केबिनेटआव पास खालामनाय बे हाबाखौ अलरेडि बिथांमोनहा मावबाय केबिनेटआव पास खालामबाय आरो दा अर्डिनेन्स जारि खालामनानै काउन्सिल दाफुंनायनि जि मोनसे लामा बेखौ लानो नागिरदों बा मावगासिनो दं खामानिखौ धेमाजि सिमेन्ट सापरिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बेनि उननि रादाबाव दङ 21 नं सालबारि समस्तिनि खुस्राबारि प्राइमारि UPPL राजखान्थि हान्जानि बानजायनायाव स्वच्छ भारत अभियान मिशन खालामनाय हाबाफारि लानाय जादों खुस्राबारि प्राइमारि कमिटि UPPL नि बानजायनायावहाय आरो सालबारि ब्लक कमिटि UPPL नि हेफाजाबै खुस्राबारि बाजारखौहाय जोङो साब सिखोन खालामनाय माने स्वच्छ अभियान जोङो खालामदों दिनैहाय बे हाबाफारिखौनो लानाय जादों 22 अक्ट'बर खालाराव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों जोङो नैबे स्वच्छ भारत अभियाननि सिङावनो बे स्वच्छतानि गेजेरजों साब सिखोन खालामनायनि गेजेरजों जों रायजोनो नैखौ मेसेज होनो नागिरदों जे जोंनि जायगाया जोंनि ओनसोला माने दाबोर दाखारजों जिखिनि माने जमा जानानै दङ बेखौ फोसाबनायजों लोगोसे जोंनो फोसाबनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव BTC नि जि बिसायख'थि डिसेम्बराव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव माने जोङो स्वच्छ मोनसे सरकार गायसननायनि थाखाय जोङो माने गायसननांगौनि थाखाय जोङो रायजो राजानो नैबे मेसेजखौ होनो नागिरदों बे हाबाफारिनि गेजेरजों सालबारि समस्तिनि UPPL नि बिजाथि बिनोद मुसाहारि बिथाङाबो बाहागो लायो खौरां बिजिरनि गेजेरजों बिथां मुसाहारिया गोबां खोथा फोरमायथियो जेरावबो दाखोर दालाफोरखौ साफा सुफा खालामनानै मोनसे मोजां खुंथाय UPPL सरकारखौ मोजांथाय लाबोनो थाखाय गासै रायजो राजाफ्रा हेफाजाब होदों होननानैबो जोंनि खौरां बिजिरनि गेजेरजों बिथां मुसाहारिया फोरमायथिदों जोंनि ओनसोला माने दाबोर दाखारजों जिखिनि माने जमा जानानै दङ बेखौ फोसाबनायजों लोगोसे जोंनो फोसाबनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव BTC नि जि बिसायख'थि डिसेम्बराव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव माने जोङो स्वच्छ मोनसे सरकार गायसननायनि थाखाय जोङो माने गायसननांगौनि थाखाय जोङो रायजो राजानो नैबे मेसेजखौ होनो नागिरदों रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव थांनाय 22 अक्ट'बर खालाराव सानजारि नोगोराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामियाव UPPL नि मोनसे सुबुं मेल जानानै थांबाय बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंनाय थामहिनबा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनायनि सायाव सुबुं सावरायनाय मेला जानानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंफ्रुनानै होबाय खोन्थाबाय जों बबे दिगजों बबे थासारिजों मोगा मोगि जानानै जोङो दिनैनि नैबे स्टेजसिम सफैनो हादों बे जालांनाय मेलावनो थांनाय 9 अक्ट'बर 2020 खालाराव केबिनेटआव पास खालामजानानै अर्डिनेन्स लाबोनानै बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंनाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनानै होनायखौ गुवारै रायजो राजाफोरनो फोरमायथि होफैनो खौसेथि बर' सुबुं आफादनि मानिनां आफादगिरि मुस्लिम मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा आं बेखौ बुंगोन जे जोङो बर'फ्रा बर' हारिनि रैखाथिनि थाखाय थामोन्थानि थाखाय जुजिबोनाया लोगोसेयैनो बे हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव लोगोसे सानजारि नोगोर सोनाब सानजारि नोगोर आरो सिलाफाथा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबाव गंथाम दख'रानि सिङाव थानाय गामिनि गासै रायजो राजाफोरा नुजाथिफैनानै मेहेर गोनां खालामफैयो बे सावरायमेलखौ मख'जाथावदि बे हाबाफारियाव गोबां माहारियारि आफादाबो बाहागो लाफैयो बे हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि सुक्रिसर गयारि धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि दीपंकर नार्जारी धेमाजि जिल्लानि आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि लोगोसे धेमाजि जिल्ला परिषद सोद्रोमा सुभारानी बसुमतारी आरो सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि लोगोसे गोबां मावथि हानजा
खौसेथि बर' सुबुं आफादा BJP आव मानि थाखाय हाबखो बेनि सायाव गुवारै रायजो राजाफोरनो फोरमायथिनानै होफैयो बिथां आफादगिरिया। बे मेलावनो धेमाजि जिल्ला UBPनि नेहाथारि दीपांकर नार्जारी बिथाङा बाहागो लानानै खौरां बिजोङाव बेबायदिहाय बुंथियो। जायफ्रानाखि 6 शेड्यूल एरियानि बायजोआव थानाय काउन्सिलफोर बै काउन्सिलफोरा स्पेशली मिसिं टिवा आरो माने राभा हासं बे मोनथाम काउन्सिलाव जोंनि बर'फ्रा हाबनानै दं। दा बै काउन्सिलफोरनिफ्राय दिनैसिम बेबायदि जेबो जोङो गाज्रि बेबहार मोनाखै बा बिदि अपोज खालामनाय जों मोनाखै। दा बेवहाय जोंनि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङासो मेल मिटिं बुंगासिनो दं जे मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय जोंनि धेमाजि जिल्लानि बर'फोरखौ जोङो दानख' होआ मा होआ बायदिसिना बुंबाय थादों। दा बेनिखायनो जोङो दाखालि नोंथांमोना हयथ' मोनदों जे बेवहाय केबिनेटआ मोनसे स्ट्रं डिसिसन लादों जे थाखानाय माने ट्राइबेल काउन्सिलफोरनिफ्राय कनसालटेसनल' लानाय जागोन, बेवहाय जेबो NOCनि गोनांथि गैला। बे कनसालटेसन लानानैनो जों बेखौ सोसननाय जागोन होननानै केबिनेटआ डिसिसन लाबाय। दा बेनिखायनो जोंहा बेवहाय गोनो गोथो साननांगौ गैला जे जोङो सोरबाया जोंखौ बादा होनाय नङा आरो जोंबो खुनु दिन बादा होआखै। जों मिसिं अट'नमास काउन्सिल जानाय बा राभा टिवा जानायखौ जों खुनु दिन बादा होआखै, बरन्थ' जों बिथांमोनजों थाफानानै खामानि मावदों। थ' बेनिखायनो आं बिथांमोनखौबो खावलायगोन जे बिथांमोनाबो जोंखौ जाहाथे अप'ज खालामा आरो दिनैसिम खालामफेरखायाखै आरो इयुनावबो जाहाथे खालामा, आं बेखौनो जिल्ला आफादजों। धेमाजि सिमेन्ट सापरिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबखौ होनो लादों 21 नं सालबारि समस्तिनि रफाफुलि BCDCनि सिङाव काटलापारा गामियाव UPPL राजखान्थि हान्जा बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव BPFनि दैदेनगिरि आरो XNDPनि सोद्रोमाफोरा गासै सा 70निबो बारा UPPLआव हाबफैनायनि खौरां मोननाय जादों। UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ मोजां मोननानै दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों। बे मेलावनो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला दिन्थिग्रा फैला जे बरगयारि बिथाङाबो नुजाथिनानै सुबुं बिबुंथि होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। UPPLआ सरकाराव फैनायनि उनाव लाइमोनफोरनि जौगानायनि खामानि मावगोन होननानै फोरमायथियो बिथां फैला जे बरगयारि बिथाङा। बेखारनि अनजिमाया बांबाय, दिनै लेखा गोरों जानानैबो गोबां माने लाइमोनफ्रा दिनै साख्रि बाख्रिनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों। गतिके बे लाइमोनफोरखौ बोरै संस्थापन होनांगौ बिनि माखासे डिजाइनखौ जों खालामदों। निश्चिततायै जों बेखौनो बुंगोन साफ्रोमबो बेकार सुबुंफ्रा बे BTRआव माने संस्थापन मोननांगोन आरो साफ्रोमबो लेखा गोरों सुबुङा गावनि थांनानै थानायनि राहाखौ मोननो हानांगोन। बेखौ जों UPPL हान्जाया सरकाराव फैनायनि उनावहाय निश्चित खालामगोन। रुपइननिफ्राय खौरांगिरि मनिल लिबारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबखौ होनो लादों हादोरारि इन्दिरा गान्धी थागिबि हारिनि मुङै मुलुगसोलोंसालिनि थाखाय थिखाना दोननाय जायगाखौ नायदिंहैदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। थांनाय 23 अक्ट'बर खालाराव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ भैरब कुन्द'आव लुफुंनो थाखाय थि खालामना दोननाय हाखौ नायदिंहैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। नैबे नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिदों। बे नुथायानो जाहैबाय दिपेन बर' बिथाङा बे भैरब कुन्द'आव लुफुंनो थाखाय थि खालामना दोननाय हाखौ नायगिदिंहैनायनि मोनसे नुथाय। BTR सुक्तिनि गेजेरजों सफैनो हानाय इन्दिरा गान्धी हादोरारि ट्राइबेल इउनिभार्सिटिखौ भैरब कुन्द'आव लुफुंनो थाखाय बे जायगाखौ थि खालामनाय जादों आरो बे थि खालामजानाय जायगाखौ नायगिदिंहैदों एबसुनि दानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानानै। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन